मोनला आसु लानाया साबसिन दा बबाव मोननांगौ जाखो ओंखामनियानो जाथ'ला बाजारावसो आरो जोंना सिनस्रि बर'फोरबो फैबाय माला समायना जों दिनै अर्गेनिक मोशन पिक्चारनि बानजायनायाव मोनसे गोदान बड' वेब सिरिज लाबोनो थांगासिनो दं बे वेब सिरिजनि मुङानो जाबाय दान खोमसि बे दान खोमसि वेब सिरिजखौ बिथोन होगोन माइकेल मुसाहारिया आरो जोंनि अर्गेनिक मोशन प्रडाक्शननि जे मोनसे टीम दं बाव आंबो दं लिंलिं नार्जारि दं उनकाल नार्जारि नारजाव ब्रह्म आरो गोबां जोंनि क्रू मेम्बार्सफोरबो दं स' बिसोर जों ज' जानानै बे दान खोमसि वेब सिरिजखौ लाबोनो नागिरदों आरो बे अडिसन लानायनि थांखियानो जाबाय जे जोंनि बर' लाइमोनफोर जायफ्रा ड्रामा एक्टिं थियेटाराव इन्टारेस्टेड दं बिसोरखौ जाहाथे जोङो गोदान लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो बे फिल्डआव खाबु होनो हायो ओंखायनो बे अडिसनखौ लानानै जों मोजां मोजां महरगिरिफोरखौ सायख'नो थाखाय बे अडिसनखौ खुंनाय जादों औ जों दा अडिसन प्रसेसा जागासिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनै जाजेनबाय बेनि उनाव जोङो चिराङाव लागोन आरो बिनि उनाव जों बाक्सायावबो लागोन आरो बे टटेल अडिसन जाखांनायनि उनाव जायफोर बेस्ट अफ दा बेस्ट बिसोरखौ जोङो बे दान खोमसि वेब सिरिजआव महरगिरि हिसाबै एक्टिं खालामनो खाबु होगोन औ जों एक्सुवेलि बे जे वेब सिरिज बियो मोनसे कलेज स्टुडेन्टसफोरनि थाखाय बेस्ट स' बेनिखायनो जोंहा मोनसे एज लिमिट दङ जों फार्स्टआव 20निफ्राय 25सिम होदोंमोन दा खिन्थु जोङो 18निफ्रायनो लाजेनबाय आरो 28 इयार्ससिमबो जों एक्सेप्ट खालामदों स' बे एज ग्रुपआव जाय जाय लाइमोनफ्रा गोलैयो बिसोर बे वेब सिरिजनि थाखाय अडिसनाव एप्लाइ खालामनो हागोन अडिसन हिसाबै दिनै क'क्राझाराव 25 जन टटेल पार्टिसिपेन्टसा बाहागो लादों आरो जोंना गोबां दाबोनो रेजिस्ट्रेसन जागासिनो दं दा नेक्स्टआ जोंना चिराङा 28 जुलाइआव स' दाबोनो रेजिस्ट्रेसन जागासिनो एक्जाक्टखौ बुंथ'नो हाया खिन्थु दासिमाव जोंनाव टटेल 60 जननि बारा पार्टिसिपेन्टसफोर रेजिस्टार खालामबाय आरो दाबोनो जागासिनो दं स' बे 60 जनाव दिनै 25 जना दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अडिसन होफैदों जोंनाव जाज हिसाबै दङ दिल्ली NSD ड्रामानिफ्राय उथ्रिसार जानो हानाय सार जयन्त नार्जारि आरो जोंहा दं थियेटार आर्टिस्ट आरो डाइरेक्टर M अख्रां बर' आरो बेजों लोगोसे आंबो सासे सायख'गिरि हिसाबै दङ आरो बेजों दं जोंहा लोगोसे दंबावो सानसुमा बर' बिथाङाबो त्रिपुरा NSD टाइमिंनिफ्राय ग्रेजुवेट खालामनाय स' बिथाङाबो सासे सायख'गिरि हिसाबै बे वेब सिरिजआव अडिसनाव दङ